इन्टारेस्ट मोनना बोरैबाबा प्रेक्टिस दंखाजोबसै मालाय नै दै बारनो बेबायदि अबस्थानाव सिलायावनो हान्थुसेबालाय एसेल'थारसै माने नायनो हागोन नै बेसे इन्सि दंबावो नै हा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ मोनसे फरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे जोंनाखि जोंनि अबस्थाखौथ' नाय नै आं बारा मानसि हिसाबै मोजां नङ थेवबो जायगा हिसाबै नै नैबे बिदि जाना दं आरो ओमफ्राय नैबे खोलाथिंजों ओरैबायदि दैबाना ओमफ्राय नैबे साथिंबो दैबाना ओमफ्राय थिग नैबेयावनो आरोना नैबे सिद्दा दैया बायलांबाय आरोना बेखौनो देखायनानै नोंथांमोननो देखायनो होननानै बेयाव फैनाय जादों ओमफ्राय अखायाबो फ्रि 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 हागासिनो दङ दहाय एसे गिदिरसिनबावसोमोन ओमफ्राय दाथ' एसे फिसा जाबाय अब्लाबो माने दैया खमायाखै आरोना थ' माबायदि कन्डिसन जादों खाथि खाला माबायदि अबस्था जादों बेखौ एसे नोंथांमोन देखायनोसै आरोना ओमफ्राय नैबे माथावरियाव माबायदि अबस्था बायदों बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आरोना नोंथांमोन नायदो माबायदि जोंनि जायगायाव माबायदि अबस्था जायो दाख्लैथ' दालां बानायनाय समाव दैया गोरानमोन नालाय नोंथांमोना बारा मिथियाखैमोन थ' नैबे एकदम लाइभ दैनि माबाखौ नायदो आरोना माबायदि अबस्था जायो ओमफ्राय खोलाथ' सेस गुफुर गोजा बेखौबो एसे देखायगोन आरोना नोंथांमोना नाय जोंनि जायगायाव माबायदि जायो गामियावथ' इसिबां दैनि माबा गैया बारु खिन्थु नैबे साइडआव माने बिराद गाज्रि अबस्था आरोना गोबाव खालामलागोन नायदो नोंथांमोना नैबेबायदि अबस्था आरोना बहुद स्पिड दैया माने ओरैनो दैया बहुद खमायबाय आरोना ओमफ्राय नैबे हाग्राखौ नायबानो मिथियो आरोना दैया बेसे गिदिरमोन बै माबासिमोन नैबे हाग्रा लास्टसिमोन आरोना हाग्राया बहुद गोजौ थाबाय दैया डाउन जालांबाय आरोना दैया खमायबाय आरोना आं नैबे दैमा माबा बायनायखौ एसे देखायनोसै नोंथांमोन माथावरिया नैबेबायदि बायबाय आरोना नुवाखै बिराद गाज्रि बायबाय मुर्ते दैनि लेभेलनि एसे गोजौ बायदों नङाबाथ' सब फैजोबनायनि माबामोन ओरैजाय थांबाथाय ओरैजाय बायजोबमोन आरो ओमफ्राय नै बिसोर लागोआव सेब उफुद्रु खालामो बे दैयाव बायनानै ओंखायनो नायनो फैदों नङाबा एफा गोजान फैया बियो नायनो ओरै नैबेदि नैबे एसे गुफुर गुफुर नुदों आरोना बे सब दै गोजा बै उनथिंजाय गुफुर गुफुर नुदों सब दै गोजा आरोना बेखौबो एसे देखायनो नोंथांमोननो ओमफ्राय नैबे दैया थांनानै नैबेयाव सोब लोमहैजोबबाय आरोना बेयाव बेखौबो एसे देखायगोन आं बेवहाय माबायदि बिराद गाज्रि बायबानो थ' बेखौ बारा देखायथ'ला आरोना ओरै थांनानै नैबेयाव हाबैनोसै आं नैबेयाव माबायदि अबस्था जायो न'खरफ्राव नैबेयाव माबायदि अबस्था एसे सिलायाव माबायदि जादों नायदो नोंथांमोना आं देखायनोसै आरोना ओरैबायदि माने जब्ब' नै नायलाय बिराद गाज्रि अबस्था दैया सेमबावबायसो आरोना सब बोरै फैजोब्बाय नै दैया ओइ बनसन लोमजोबसै वाव नै सिलाया एसे गोजौखाय बारा नांथ'वाखै आरोना मानसि रावरावसोलाय दुब्लियाव दंहैजोबो खोमा हालेवनो सिलायाव बारा गैला आरोना बिसिनाव ओमफ्राय ओरैजाय सब नै नैबे साइडथिंजाय आयौ नै फायखानायाबो लोमजोब्बाय नै ओमफ्राय बैथिं नै बिसोरनाव न'खर दंबावो आरोना बिसोरनाव थांबासो दैया सेमबायनो आरो एसे थेवबो देखायबावनोसै आङो सेमबाबो बहुद दंबावो दैया नै हान्थुसे जाफ्रामदों हान्थुसे जाहां जालायलायो दैया ओमफ्राय नै बिसोरनावबो नै ओरै फैनानै ओरैजाय हाग्रा गोजा नालाय नुवाखैबा बिराद गोथौ दैया खिन्थु नैबाव आलार गोजा नालाय सायाव नुवाखै ओमफ्राय नैबेयाव औवा सिमावबो लोमजोब्बाय आरो आं दानो थांनाया नै बिसोरनावमोन ओरै फैनानै नै बिसोरनाव हाबफैलायबाय नैबेयाव नायदोलाय माबायदि जादों दैनि अबस्थाया वाव बेफोरसोब्रा माने दैब'बारि बायदिसो आरोना नायलाय माबायदि जादों इयौ दानि बेसे गोथौ जानायमोनलै अबेसिम ओइसिम इयौ ओरै नैबाव एसे गोजौखाय लोमाखै आरोना ओमफ्राय ओरै थांनानै नै ओरैजाय नायनाय नै थिखल लोमजोब्बाय नै बेयावबो सेस बाब नैबे उनथिं एसे थांनानै देखायनोसै आं दै नैबे माबायदि जाबाय बोरमाफोर गाखोगासिनो दंलै अखा हानायलाय बबाव दालाय नायलाय नै ओरैबायदि उनथिंजाय बे न'आ गोजौखाय लोमाखै आरोना नैबे बैथिं नैथिं फैदों दैया नैथिं फैनानै ओमफ्राय सिगांथ' नैबिजों फैयोमोन दैया नै बै बायदोंमोन आरोना बेजों फैनानै सब लोमफैजोबोमोन ओरैजाय ओमफ्राय नै नायलाय ओमफ्राय बे गासिबो खासि हाग्रायाव गोदो लोमनानै सब खासि जाग्रानि गोजा आरोना नङाबाथ' दै लोमाबा बिदि जानला मोनला खासि जाग्रा जाया बारु रानबाय आरोना दैया बहुद रानबाय नैबिसिमसो जादोंमोन आरो नैबे ओमफ्राय बिनिफ्राय ओरै थाङै नैबिसिमल'सो आरोना दैया हा बायफ्लंनायखायथ' ओरै दै फैजोबदों नुवाखै नै साइकेलफ्रा एसे साइकेल गोदानफ्रानो
सलायनांगौबा बल गजबलायनाय जासिगोन नै थ' लोगोफोर फैयै फैयै मोनसे गामियाव फैलायबाय आरो आंनानै फैनानै नै नं मानिकपुर होननाय गामियावबो दंफैयो आरोना ओमफ्राय बेयावबो जोबोद गाज्रि अबस्थाया नायलाय नै माबायदि लोमो दैया नाना मा थाखो नायनो हागोन दां नै ओरैबायदि दै लोमजोबनानै दं आरोना अखा हानायखाय सिखारनांगौलै थाबनो ओमफ्राय जल जीवन मिशननि अबस्थायाबो नै बेबायदि जानांबाय आरोना अबस्था गैया ओमफ्राय बे खोलाथिं न'खरसो दंबावो नै बेखौबो नायदो नोंथांमोना बोरै थांगोनथाय बेयावथ' इसोरा बोरै थाङो लामाया इसोरा बोरै थाङो थ' आं बिसोराव एसे थांना देखायनोसै आरोना बिसोरा माबायदि थायो दै गेजेरावसो न'आबो ओरै एकदम अबस्था काहि जाना दं आरोना आथिं लामा दं खोमा एसे लामायानो गैया खोमा नोंसिनाव बे रोखोम आरोना दैलांखाय माने दै लोमजोबनायखाय लामाखौनो सिनायाखै नायलाय बेफोरसोब्रा नै आंथ' गिबायसो दैखौ नुनानैनो गालुन गुलुन गोलैजानो गिनांगौलै बेयाव न' मोनसे लुनानै बायदिसिना बाइकफोरखौ साइकेलफोरखौ दोनो अमाफोरखौ नङाबाथ' दोननो जायगायानो गैया बिराद ओरैजाय सब हाग्रा जानाय माथो होनदां बोरै बारगोन बेखौलाय गोजावदोंसो नामा आयौ बेफोरसोलै जायगाया थिगानो जादोंलै बारा माबायाव फैबा दिगदारसो बेसे गोथौ बेलाय दैयालाय गोथौथार नामा इयाव हैद मासि गिलु बालुलै गालुन जानो गिनांगौलै बिसोर मानसि दोनगोन नामाब्रा गिनांगौलै नै आयु मानसि दोनगोन नै गेजेराव ओरैबायदि गोथौ आरोना ओमफ्राय नैबे माबाखौ दैनि फुंखाखौ नुबाथ' मिथियो बिराद गिदिर गिदिर जादों गालुन नांगौरा गैलालै मबाइल सबाइल मोनखानाय नंला ओरैनो थांनांगोन थांजाया नैजों बे थांनाय जा नायलाय न'आ माबायदि ओरैबायदि बाबा ओइलै सोरानि इनि ना खावथां जिरायनानै नाहरगासिनो दै देनायखौलाय गोराननो माइसि मोजांलै सर बेलाव दं नामा ओरै सानैथिं देखायनोसै आरोना माने सुबिदा गैया नोंसोर मोजाङै नैबे न'खौ मोजां डिटेल्स लानानै देखायनो हानायनि बारा सुबिदा गैया आरोना न'खौ सोरगिदिं डिटेल्स ओरै साफायनानै देखायनो हानायनि बारा कन्डिसन गैया आरोना मानो होनबा सब दै गोजाना आरो बबेबा माने जायगायावनो गोथौ जायगायावनो हाखर थानो हागौथ' ओंखायनो माने गाब्र'नानै बबेबा हाबसोमजानो गिनांगौ नै कारेन्टथ' गैया खोमा ना कारेन्ट थानांगौबाथ' मुस्किल जागोन जुदि माने न'खौ सोरगिदिं ओरैजाय राउन्ड लानानै देखायनानै बारा सुबिदा गैया आरोना मानो होनबा माने दैया एकदम हाखरा गुदिजों नालाय माने गोथौ बबेबा जायगायावनो गोथौ जायगायावनो थौले गाब्र'ब्रु आरोना समान नङा लानानै जायगाया ओंखायनो सुबिदा गैया बारा थेवबो आं देखायनोसै जेसेबांखौ हायो नायनांगौ नोंथांमोना माबायदि अबस्था जादों ओमफ्राय दै रानजोबथारना इयो दिन्थिफैबायलै आङो बेसेबां सिङाव दाउआ थांनो जायगा गैला नै गोजौ गाखोआ दाउआ Isa, masuk nih guys, Isa. Kunta. Iya, geran-geran aram nih. Interesi benar Bapak. Ane जायगाखौ नायोबा ओरैबायदि जोंनि जायगा नङा बायदि आरोना जोंनि नोलोबारि जायगा नङा बायदि आरोना नोंसा बिहामजो अबेनिमोनलाय दैब'बारिनि ना सासेया बेनोथ' माने बेनो लाबोदों खोमालै बे दैब'बारिनिया एसे दै रासिना मानसिया हा दै रासिखाय माने लेंबोबाय नामा बियो ओरै बिसानिखौबो देखायनो र' न'खौ माबायदि लोमदों बिसिना खावसे लोमाखै दहाय लोमदोंमोन खोमा बिसिना बोरिलाय एसे नै
बोरैबाबा इन्टारेस्टबो नाङो आरोना सिलायावनो ना फैबाथ' सारना मोनजागोन ना सिलाफ्रावनो नैबो थांजायो खोमा नै बिसिना न'आव लोमाखै बारु न'खौथ' बैसां लुना थायाबा उफाय गैया आरोना ओरैबायदि थ' बेबायदि मानो जानांदों आं एसे देखायनोसै थ' बे जायगाया बेबायदि मानो जानांदों नोंथांमोन आं एसे फोरमायनानै देखायनोसै आरोना नै बिथिं आं जिथुनिखि जायगाथिं फैदों बिथिं माने मेन दैमा दं आरोना बे मेन दैमाया माने बे फार्स्टआव नै बिथिंथ' हाग्रा गोजा नै नायलाय उनथिंजाय सब हाग्रा गोजा ओरैबायदि हाग्रा माने ओरै सोरखिलांनो हानायनि खुनु बेबस्थायानो गैया माने ओमफ्राय मोसौआबो जाया माने बे नोलोआ बिराद गोजौ जाबाय नालाय सौहाया गायनो सोब रानजोब्बाय गोरा गोरा जाजोब्बाय नालाय सौसिलांनो जायगा गैया आरोना ओमफ्राय गोजौनिखौ मोनहाया नालाय मोसौआबो हाबनोनो हाया माने जानो हाया माने ओमफ्राय ओंखायनो ओरैबायदि बारायबाय माने दाथ' दैज्लां दिन नालाय ओरैबायदि बारायनानै माने आरो बारायगासिनो आरोना थ' आं एसे काहिनिखौ खोन्थानोसै आरोना नैबे आंनि उनथिंजाय सिद्दा नुदों बै नैबे जिथुनिखि दालां ना बेनि मेन दैमाया ओरै थांनानै बे ओरै बाल्थिंफाराजों ओरै थाङोमोन आरोना ओमफ्राय बे बायनानै नै बिथिं फैबाय माने बियो फैनानै ओमफ्राय बिथिं जायगाया गोजौ नालाय ओरै फैनानै बिथिं सब फैजोबो आरोना दैया ओमफ्राय बे फैनानै मेन दैमायानो बेजों फैग्रा जाबाय आरोना ओमफ्राय ओंखायनो नैबे बिसिनि न'आव मेन ओमफ्राय ओरैजाय सोनाबथिंजाय गोलैदों नालाय बिसिनियाव सब गोलैजोबो आरोना ओमफ्राय जिथुनिखि मेन गामि बेयाव बे दैया थांस' आरोना ओमफ्राय ओरैजाय आफांथिंजाय मानेकफोर दङ आरोना बे मानेकफोरखौ आं एसे देखायनो नोंथांमोननो माबायदि जादों दिनैनि दिनाव ओमफ्राय नैबे जिथुनिखि 2 नं मानेकफोर बियो ओरै सोनाबनि लाइना सब लोमजोबलाङो आरोना ओमफ्राय ओरै खोलाथिंजाय न'खरनैसो गोलैदों बेयावबो लोमजोबलाङो आरोना थ' बेनो नैबेनि दैमानि लोमनायनि मेन काहिनि ओमफ्राय नैबे न'खरसे एसे दंबावो आरोना बेखौ एसे देखायलांसै दानि फार्स्ट टाइमाव फैनायाव देखायबोदोंना आं एसे बेबो लोमो आरोना ओमफ्राय नैबेथिं सब नैबे दा गुर ट्रेक्टर गावगासिनो दंना बेयाव सब दै गोजा आरोना थ' आं एसे थांफिनसै आरोना देखायलांबावनोसै गय जाथ'लै आं जेबो जायाखै दै लादोंब्रा प्रेक्टिस दंखाजोबसै मालाय नै दै बारनो दै जावनो रोंगोन आरो नोंसोरलाय दै जाबाय थाबाथ' मोजांसो बिदियावबो गेलेना मोनजायो मालाय ओमफ्राय नै बिसानि न'खरसेखौबो देखायनोसै आं दानि नैखौ सिकेन खादोंमोन बिसानिखौ एसे देखायनोसै आं नै बिसोरनाबो एकदम बिसोरना एसे बारा गोथौ नङा आरोना बिसोरनाव एसे साबसिनलाय जायगाया समान नालाय नै नाय गासिबो गोजौआवनो गोजा माने ओरै दाउआबो गोजौआव ओंखाम संग्रायाबो गोजौआव मोनसे गोजौआवनो गोजा आरोना गासिबो नै बाबा माने गोजौआव गोजा आरोना गासिबो थेवब्लाबो इन्टारेस्टबो नुदों माथो नायलाय नै वाह नै बेबायदि इथिंनिफ्राय फैदों आरोना दैया नै नायलाय ओरैबायदि बिराद गिदिर आरोना नैबे सब हाग्राया लेमजोबलांबाय बे नैबे औवा माबासिमोन दहाय आं माने थाब फैयासै नालाय दैया रानलांजोब्बाय आरोना थ' दहाय गिदिरसिनावथ' माबायदि अबस्था जाबावोमोनथाय दाथ' रानजोब्बाय फ्रायानो गैलानो होनजासै आरोना बेफ्राव दैयानो गैला ओमफ्राय नै बिथिंजाय होनबाबो सिलायाव बहुद गाज्रि अबस्था आरोना बिस्रानाबो बेबायदि अबस्था नोंस्राना दाउ अमा थांफायाखै नामा होनदां नै बेबायदि लाइन न' गोजौ बानायनानै दोननो गोनां जादों आरोना उपायथ' गैया माथो खालामनो बोरैबा बायसान्स जुदि दैया बेखौबो लोमबावनांगौबाथ' आरो माबायदि अबस्था जागोनथाय सानस'नो हाला आरोना थ' आं दहायनि मेन दैमा होननाया नैबेनो आरोना बेयावथ' बहुद स्ल' जादों दैया खिन्थु बैयाव बहुद स्पिडमोन आरोना दैया खावसे ओरैफोरा रानलांबावनाय हिसाबै माने बारा स्पिड जायासै आरोना बेयाव दैया थ' बिसिनि अबस्थाया बेबायदि आरोना आयु बोरैबाबा इन्टारेस्टबो मोनलांदोंसो माथो दै देरनाय जायगायाव एसे इन्टारेस्टआनो जामारबायानो आरो फेन्दासो नै फुरा फेन्दासो आरो दहाय गिदिरसिनावथ' माबायदि जाबावगौमोनथाय दाथ' दैया रानलांजोब्बाय होनबाबो माने बिराद गोथौ आरो नैबेयाव थ' बिसोरसो मिथिसिगौ आरोना माबायदि रायजो जादों बे जायगायाव दै देरबासो मोजां जायो एक्सुवेलि बिदि दै देरबाय थाग्रा जायगायाव ओमफ्राय दै रानलांबासो गाज्रि जायो आरोना बिराद आं दहाय खोन्थाखादों दै रानबाथाय बिराद फुलुं थालाङो ओमफ्राय थाम्फै बायदिसिना जायो आरोना गथ' गथाय माने बेमार जानायनि बहुद चान्स थायो आरोना बेबायदि दै लोमबाय थाग्रा जायगायाव ओमफ्राय जायगाया बिराद लेथ्रा जायो आरोना नै
जे जायगायाव दै लोमदों बेयावल'सो मोजां जाबाय ओमफ्राय नैबेफोरथ' नै नायलाय जायगायाव माने दै लोमाखै बिराद लेथ्रा जायो आरोना ओमफ्राय नैबेखौनि मोसौ खाना दोननाय मायो बिदिसिना लेथ्रा लामाफ्रा ग्लोब ग्लोब जाजोबो आरोना बेबायदि ओमफ्राय नैबे न'खरसे नै आं दहाय खोन्थादोंमोन आं बैथिंमोन आरो थिग आं दहाय थांनाया नैबे जरावमोन आरोना नैबे जरावमोन ओमफ्राय फैनानै नैबे खोलाथिं गोलैयो आरोना बिसोरनि न'आ ओमफ्राय नै बिदिनो खोलाथिं गोलैयो नालाय RCCबो लुदोंमोन नैबेस्रा ओमफ्राय दाथ' न'आ फुरा नै नायनो हागोन नै आं जुम खालामनाय फुरा न'सिम लोमदों आरोना एसे बावबानो मुर्थे न'आ माने बैसाङाबो लोमजोबलांसैमोन आरोना ओमफ्राय नैबेयाव आं थांनो हाला आं थांनो देखायनायदोंमोन आरोना बेयाव मुर्थे जान्दिसे फाफ्लिसो जागोन आरोना ओमफ्राय नै न'खरसे खोन्थानोसै आं नैबेयाव नैबे जिथुनाखि जोंहा बिजय सारनि न' आरोना आं माने बिसिनाबो लोमजोबदों ओमफ्राय दानि देखायनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय फिसालाया आरो लासैसो देखायनो नामा होननायखाय आं थांला आरोना बिसिनाव थ' बेबायदि ओरै खोला एसे देखायबावनोसै आङो फैयै फैयै माने माबायाव मोनफैबाय आरोना सनापुर महिमपुर दुब्लियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नैबे खोलाथिंथ' नोंथांमोनहा नुहुरखाबाय जानांगौ माबायदि अबस्था ओमफ्राय नैबे साहाथिंबो नायदो माबायदि अबस्था माने गुत्तै गुफुर गोजा आरोना नैबाव मानसिफ्रा माइ गायखांबायमोन खोमा आरोना माइ गायखांबाय सब लोमजोब्बाय माने लोमबाथ' आरो फुलुं जाजोब्बाथ' माइआ माबायदि अबस्था जायो ओमफ्राय बाला जाजोब्बाथ' माबायदि अबस्था जायो नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय नैबे साहाथिंबो दानि माखासे मानसिफ्रा आं दानि लामायाव लोगो मोनबोनायफ्रा माइ गायनो फैदोंमोन आरोना हाया मोनखाबायमोन माने लोमजोबनानै गायनो हायाखिसै होनना बुंदों आरोना बेबायदि अबस्था ओमफ्राय एसे सिगांथिं सोरनावबा फुख्रि लोमदों नोलै ना थांजोब्बाय बेखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोनाबो नायदो नायलाय नै ओरैबायदि गुसु माने लैथो बायदि आरोना नायलाय ओमफ्राय नैबेयाव खालबार दं ओमफ्राय नै बिथिंमोन आरो फुरा सागर बायदि आरोना नोंसिनाव लोमना लोमाखै लोमना लोमाखै नोंसिनाव लोमना लोमाखै दैया लोमजोब्बाय लोमनानै आदा मरा जानानै दङ आदसा थ' नै बेबायदि कन्डिसन आरोना आं एसे खोलाथिं थांनानै देखायबावनोसै नोंथांमोननो माबायदि दै देरदों र' खोलाथिं थांनि आं एसे बे समाव फैयै फैयै सनापुराव हाबफैबाय आरोना ओमफ्राय सनापुरनि अबस्थाया बेबायदि आरोना गुत्तै र' मइसो अबेफोरावथ' अबस्था नाय नेকি आदसा थ' नैबे सनापुराव एसे साहा लाइनाव नैबायदि आरो ओमफ्राय बे प्रेसिडेन्ट जोंहा बारग' प्रेसिडेन्टनि न'आवबो एसे लोमदोंमोन आं देखायबोबाय थायासै आदसा बे जाहैबाय सनापुर एक नं सनापुरनि कन्डिसन आरोना नायलाय माबायदि ओरै एकदम ओरै फैजोबनानै ओरैजाय नै दा सारनि न'आवबो माबायदि लोमजोबखो मुर्थे सिलायाव थाङाखै आरोना लामाजों लोमजोबनानै ओमफ्राय बारनानै नैबे लामाखौ बारलांबाय आरोना नैबे दाख्लै गनथुनानै दंमोन ना बिराद गोथौ बेजों बारबाय आरोना ओमफ्राय बे बायस'नो खिन्थु बारा गोबाव नांनाय नंला दाथ' दैलाङा जाहांदोंसो ओमफ्राय नै बेबायदि अबस्था आरोना बे जुदि साननैसो देरबाय थायोब्ला बायस'लांगोन आरोना ओमफ्राय एसे खोलाथिं एसे दंबावो बेखौ देखायबावनोसै नोंथांमोननो थ' ओरै फैयै फैयै सनापुर मोनफैबाय आरो आंना ओमफ्राय सनापुरनि कन्डिसनखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो दा नै लामायाव एसे देखायबाय माने बाइक सालायनानै आं हारसिङै बिराद उसुबिदा जादों आरोना लामायाव देखायबोजोबनो हायाखिसै ओरैनो खनसे लानानै देखायबाय आरोना ओमफ्राय आंनि उनथिंजाय नै नायलाय ओमफ्राय बे सिगांथिंबो नाय गय बारि बागान नालेंखर सब लोमजोब्बाय नै अबस्थायानो गैला माने नै बेबायदि जुदि लोमबाय थानांगौबा बे एथ' मोजां जाखानाय माने गय बारि बागानफ्रा मा जागोन सब रानजोबगोन नङा होमबा थ' आं नै बिसिनि न'खौ माबायदि अबस्था जादों ओरै एसे ओरैबो जादों थेवबो नै बिथिंना माने सेमनायाव गैया थाबदों माने दिमोल आरोना बिसोरनि अबस्थाखौ आं एसे देखायनोसै नै नायलाय माबायदि अबस्था माने दिमोलसो माथो नोंसिना सेमोना सेमाखै दैया ना बेनि समानखा एसे सेमबाय खोमालै अखा हादेरबाथ' आरो दंबावो नै मा जुग जाखो बे मा जुग जाखो दानि जुगाव लायनायलाय नै बाब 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 बहुद दुख लगा खोथा ओरैथ' फुरा गुफुर नै बिथिं फुरा गुफुर आरोना बेखौबो आं देखायगोन दा र' थांनानै ओरै लामा मोनसे दं बिदि थांनानै देखायजोबगोन आं ओमफ्राय नै बिसोरना नै एसेल'थारसै माने नायनो हागोन नै बेसे इन्सि दंबावो नै हा दैयाव हाबनो गैलानो नै अबस्थायानो गैला माने नै होद ना सारबा मोनसे मालाय नै बाख्रियावबो एसेल'सै आरोना नै हाबनो मुथुथे एसे बावबानो बाख्रियावबो सेस जासिगोन माने माइ साय सेबसे जागोन आरोना ओमफ्राय नै माबायदि थायो बेबायदि अबस्था सिलायावनो हान्थुसेबालाय मावसिम ओइ गाग्रासिम फुलमोन आरोना मा अबस्थालै थ' जोंनि बर' गामिफ्राव बेबायदि अबस्था जाबानानै दं आरोना दिनैनि दिनाव माइहुङाबो नै गोजौखायसो थाबाय माइहुंखौ सोर बिदि गोजौआव दोननो नङाबा नङा दै लोमबाय थाखायो आरोना मा गेजेर गेजेर ओंखायनो
माने गोजौआव दोनखानाय जादों बे बुस्थुखौ र' इसिनाव हाबैदों एसे थांजायो नामा गोथौथार खोमा नै इसिनियावबो एसे सिलायाव देखायनोसै आं बिसिना माबायदि अबस्था जानानै दं बिरु खारोलै बोरैबाबा इन्टारेस्टबो नांलाङो आरोना दै देरबाथाय माने जायगायाव बोरैबाबा स्ल'बो जायो बोरैबाबा स्पिड बोहैबाथाय ओमफ्राय बिदि दिमोल थाबाथाय माबा फुलुंफ्रा जमा जायो नालाय थाब राना आरोना नायनानै न'आव मानसि गैया खोमालै रावबो बिस्रा दैया लोमनानै बुखारलांजोबा मा सिबदों बेस्रायनै दै सायाव मा सिबखो हा ए आंलाय मा बे माबा फैदों बै साहाथिं बै फुख्रिनिफ्राय फैदों आंखौ फुख्रियाव थायोना बिदि थ' नै बेबायदि माबाया हाग्राया फुख्रियाव थायो आरोना फुख्रिया नै बेबायदि हाग्राया फुख्रियाव थायो आरोना बे लोमनानै माने सिलायाव फैजोबो नायनि माबाबाय आरोना बिदि सिबजोब्बाय आरोना बिस्रानाबो माने माइहुङा एसेल'थारसै आरोना लोमनानै माने बयबो गोजौआव गोजा आरोना माइहुङा नङाबाथ' उपाय गैयाना सब लोमजोबो ओमफ्राय सब बारि बागान लोमजोबनानै दं आरोना मथथे मोनसे समाव माने बे दै गयफ्रा रानजोबनायनि बुहुत चान्स दं आरोना जुदि नैबे दैया जुदि थाब रानाब्लाबो सब गयफ्रा सब रानजोबगोन आरोना बे समाव आं दंफैयो माने ओरै 1 नं सनापुर टु 2 नं सनापुर गेजेराव दंफैयो आरोना नोंथांमोना नुखाबाय जानांसो बे अबस्थाया माबायदि नै सोरगिदिं खनसे देखायबाय आं नै अबस्थाया माबायदि नायलाय पुरा गुफुर आरोना ओमफ्राय नैबेयाव ओरैबायदि गोथौ माने मथथे फाफ्लिसे जानो हानायनि चान्स दं आरोना दैया ओमफ्राय बे खोलाथिंबो नैबे एसे दै बोहैग्रा जायगा दंना बेयावबो गोथौ जानानै ओमफ्राय गायफोर नायगासिनो ओमफ्राय नैबे खोथियाखौ माने बेबायदि हाया मोनबाय जानांगौमोन आरोना आन्दासाव ओमफ्राय गायनो गोनां समाव माने बे खोथियाखौ बिदि खानानै लाखिनो गोनां जादों माखासेथ' थांबावबाय खोमा आन्दासाव बेखिनिल'थ' जानाङा खोथिया गायनो गोनांसै ओमफ्राय खोथिया अबस्थाया नै बेयाव खोथिया माने खोथिया गोजाव दंना सोरनि बे खोथिया आन्दासि हमथागासिनो ए नै जोसावगासिनो दा बिगुमानो हरगोन ना नोंसोर लाखिगोन बेखौलाय ए दाथ' नोंसोर गायजालाबो खोथिया एखे नङाबाथ' गायजाया नङा होमबा जोसा एथ' खस्थ' खालामनानै नुवाखै नै जोसा खोथिया फोबाय बिदि गोजाव गोजाबा सोर दुखु मोना जानो दाम गोसानि नै रोमोजोब्बाय नै दुखुनांथावलै माने हा गोमोननि माबाया हासारा फैजोब्बाय आरो नङा होमबा मुथुथे एकदम नुवाखै बेसंगालियानो फैजोब्बाय नै बैयावबो हमथार नामा सोरबा नै बिथिं नायलाय नै ओरै दुब्लिखौ नायलाय नै स' ओरैबायदि लोमजोब्बाय आरोना मुथुथे बे दुब्लिसे फुरा गुफुर आरोना नै बिथिंथ' नायजाया नै मुथुथे माने ओरै लैथो बायदिसो माने नायलाय नै बै माने जोंनि मेन मथरालि राजा लामा नेसनेल हाइवेनि खोलाथिंसो बेबायदि नुयोमोन आरोना गोदो माने ओरै दै लांबाथाय फुरा माने गुफुर नुजोबोमोन आरोना थ' ओमफ्राय दिनैनि दिनाव मा जाखो जोंनि नैबावसो माने बेबायदि नुग्रा जाबाय आरोना नायलाय नै फुरा लैथोआनोसै नुवाखै लैथो एखे जेसे थाङो एसे गुफुर नुलांबाय थागोन आरोना नायलाय नै ओमफ्राय नै बिथिं गामि दं ओमफ्राय बिथिं 2 नं सनापुर दं नैलाय नै गेजेर गेजेर औवाबो दं नै बारिबो दं सोरनिबा बेफ्रावनो माने एन्जर जिबौफ्रा बासा लासै दा नैबावबो ज्राव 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 नैबाव माथावरि फिसा दंमोन नै बेबो बायस'लांबाय लोगोफोर सोर सोरथिं बबे बबेथिं माने दैबाना जादों एसे कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो ना जोंथिंथ' नोलोबारिया माने ओरै खोला साइडथिं जायो अबस्थायाथ' गैखालानोसै ओमफ्राय आं दहाय खोन्थादों जोंथिंजायबो नैबे दालां बायनानै माखासे जोंनि गामि खाथिनियावबो अबस्था गैला आरोना ओमफ्राय नैबे सनापुर गामियावथ' नैबो नुखाबाय नोंथांमोना ओरैबायदि अबस्था आरोना थ' सोर सोरथिं बबे बबेथिं माने माबायदि दैबाना लोमदोंमोन नोंथांमोना एसे खोन्थाहरलायदो आरोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो थ' बिदिबासो माने आरो बेजों लोगोसे जायगाखौबो खोन्थाहरो आरोना मा जायगानिफ्राय कमेन्ट खालामदों बेखौ खोन्थाहरोबा एसे माने मिन्थियो आरोना थ' आंनि भिडिअ'खौबो बेयाव जायगायाव नायजादों बेखौ मिथिगोन आरोना
थ' जायगाखौ खोन्थाहरोबा एसे साबसिन जायो आरोना आं फैयै फैयै नैबे मोनसे जायगायाव मोनफैबाय आरोना ओरैबायदि माने नोंथांमोना नायबा मिथिगोन नै आं माने मोनसे दिपआव थानाय बायदि आरोना ओरैबो दै ओरैबायदि गाज्रि अबस्था आरोना मथथे माने जायगाखौ खोन्थायाबा रावबो मिथिनाय नङा आरोना आं दहायनो खोन्थाखादों 1 नं सनापुर to 2 नं सनापुर ओमफ्राय आंनि खोलाथिं दङ नैबाव बाथ'पारा होननाय गामि आरोना बे जोंनि नोलोबारि पन्सायतनि आन्दारावनो गोलैयो ओमफ्राय आं जेसेबां हायो ओरै देखायनो सेस्था खालामो आरोना ओमफ्राय आंथ' बिसोर गामियाव थांफेराखै खनसेबो होमबाबो आं ससे थांना देखायनोसै आरोना ओमफ्राय गामियाव दै लोमगोन आरो माखोथाय आं दानि इयाव सोंबोनो बावगारबाय दै लोमदों होनबा एसे हाबैगौमोन ओमफ्राय थाबायनोबो बिराद गोजान ना बैयावसो गारबाय आं बाइकखौ थाबायनोबो बाबाय आं माने ओमफ्राय लामाया नै एकदम लोमहां एसेल'थारसै आरोना बिराद अबस्था गाज्रि ओमफ्राय नै बेयाव मोनसे दालां दं बेबो दालाङाबो लोमहां ओमफ्राय बिनि उनथिंजाय जिथुनाखि आरो दुब्लि दंबावो बेथ' आरो अबस्थाया गाज्रिसिन आरो दा बेनि उनथिंजायनि माबाया दुब्लिया जोंनि नोलोबारि पन्सायतआव गोलैयो आरोना थेवबो ओरैबायदि गाज्रि लोमदों अबस्थाया गाज्रिथार आरोना नायदोलाय नै ओरैबायदि माने बाथ'पारा गामि आरो बेयो ना ओमफ्राय नैबे सनापुर दुब्लि मथथे दैया बेयाव खमबाबो माने मानसि फाफ्लिसो जानो हागौ नैबाव ओमफ्राय नैबो ओरै एसे गोजौसिन जायगा ओरै एसे जानजिसो जानो हागौ नायबानो सिनायो बेखौ मोनसे समाव नैबे लामायाबो गैयामोन दै बे लामाखौ खोनाया बारा गोबाव जायाखै एकदम ओरै दुब्लिसिमसो थाबायमोन बिसोरो दा लामाया जानानै एसे साबसिन जाबाय आरोना ओमफ्राय नैबे खोलाथिंनि माबाखौ नायदों अबस्थाखौ नायदों माबायदि अबस्था ओरैबायदि गाज्रि अबस्था आरोना बेबायदि माबाखौ जोंनि नैबे नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय जायगायाव नुवामोन आरोना ओमफ्राय दालाङा नै फुरा दालांसिम लोमबाय आरोना नायलाय नै बाब बे दुब्लिखौथ' मा होनबावगोन ना मा होनबावगोन बे दुब्लिखौ नायलाय नै मोनसेबो माने हाग्रा नुजाखाया नै खोथियाखौ ओइ नायलाय नै खोथियाखौ नै बेबायदि दुमखन दोनदों आरोना नङाबा गोजावलाङोना जेन थेन लामाया बेबायदि जानानै दं नै फुरा मथे हाग्रा दै मोनसेबो नुजाखाया माने मथे गोथौथार होननाय जादों आरोना ओमफ्राय बै ओइथिं गोजौ खोमा आरोना नैथिंजों माखासेया नैथिं एसे गोजौ जानांगौ जायगाया बिथिं माखासे मानसिफ्रा माइ गायगासिनो दं आरोना ओमफ्राय बै दुब्लि गेजेराव नैबावबो माखासे माइ गायदों आरोना बेयावबो एसे गोजौ जानांगौ जायगाया नङाबाथ' बिराद दै गोजानै नैबो माने लोमजोबनाय ओमफ्राय नैबे हाखराबोथ' बिराद गोथौखा ओमफ्राय गामियाव एसे गोजौ खोमा दै जायगाया ओमफ्राय जाय जिथुनाखि लामानिफ्राय साहाथिं थानाय न'खर बेफोर एसे माबा जानांगौ आरो आं थांबाय थाला सानबाय आरोना लामायाबो एसे गोजाना थाबायनोबो बालायलांबाय आङो थ' लोगोफोर बेखिनियावनो आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना नैबे जिथुनाखि जोंनि बाथ'पारा होननाय गामि बेयाव माने दा दैज्लाङावथ' गारि मथर लाबोनानै बे गामियाव माने सोरबा बेमार आजार जायोब्ला माबा मोनसे इमारजेन्सि कन्डिसनाव नोङो फैनानै बिनिफ्राय माने मानसि गारि लाबोनानै मानसि थिखांना लांनो हानाय जेबो कन्डिसन गैया आरोना माने मानसि फैनायानो जेरै मानसि गोजानै जेननोसै आरोना आंथ' बाइकखौनो लाबोनो हाबावाखिसै बेबायदि होमबाथ' नोङो सानना नायलाय माबायदि अबस्था जागोन ओमफ्राय मेसेङावबोथ' हाया नै लामाया गुसेबथार गारि सोनायनि खुनु कन्डिसन गैया आरोना ओमफ्राय नैबे दालाङाव मा होननानै नों गारि सोगोन नङा होमबा दालाङाबो गुसेबथार जेनथेन बाइकआ बारनो हायो आरोना थेलाफ्राव जोंथ' बारनो हाया बे दालाङाव ओरैबायदि माने अबस्था आरोना बेफोरखौ कालभार बारनानै हायोबा एसे साबसिन जागोन आरो बेखौ कालभार बारना होयो ओमफ्राय लामाखौ एसे फुवारना होयोब्ला थ' बे गामिनिफ्राय माने एसे कानेक्टिभिटिफ्रा मोजां जागोन आरोना नङाब्ला माने मा जागोन लामायाबोथ' गाज्रिखा नालाय ओमफ्राय दालाङाबो गुसेबखा नालाय मथथे नोङो इमारजेन्सि कन्डिसनाव जेबो माने माबा गैया आरोना सुबिदा गैया आरोना मथथे बहुद गाज्रि अबस्था थ' नोंथांमोना बे जोंनि नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय खना खनला जायगायाव माबायदि माने माबायदि अबस्था जायो माबायदि दै देरो बेखौ आं नोंथांमोननो हाजासे देखायबाय थ' सोरबा माने सरकाराव थानायफ्रा बा सोरबा दैदेनगिरिफ्रा बा जोंनि लिडारफ्रा नायसननानै एसे बेफोरखौ सहाय बा माबा मोनसे खबर लाफैलायोब्ला मोजां जागोन आरोना ओमफ्राय नैबे बिदिखौ आं दानि नैबे उननि माबाखौथ' देखायखाबाय जोंनि सरकाराव थानायफ्रा बेफोरखौ नायसनलायनानै एसे सुबिदा खालामना होयोबा मोजां जागोन आरोना थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना सानबाय आरोना बेखिनियावनो फोजोबनो सानबाय थ' भिडिअखौ सोर माबायदि मोजां मोनखो ना माबायदि मोनखो आरो जाय बिथांमोनहा नायदों बबे जायगानिफ्राय नायदों एसे जायगा माने कमेन्ट खालामोब्ला जायगाखौ खोन्थाहरबा मोजां जायो आरोना ओमफ्राय सोर बबे जायगायाव माने दैबाना जादों बेफोरखौ खोन्थाहरलायलायदो आरोना थ' दिनै जोंनियाव फार्स्ट बेबायदि देरजेनबाय ओमफ्राय उननि अबस्थायाव माबायदि जागोन बेखौ मिथिला आरोना उननि अबस्थायाव जुदि बिनिफ्राय बांसिन जायोब्ला देखायनोसै
थ' बिदिखौ आं बारा गोबाव खालामला ना थ' बेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं